जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ आं लानानै फैदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं डिसकासन खालामनो नागिरदों जे थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय साबेसे बर' एमएलए देरहाखो ओमफ्राय बिजेपिनिफ्राय साबेसे बर' एमएलए देरहाखो गासै बर' एमएलएफ्रा दिनै जोंनि स्टेटआवहाय मा जागोन आरो बिथांमोना दिनै जोङो रन्जन दैमारि सारनि सायाव माबायदि जों गोहोम खोलैनो हागोन आं नोंथांमोन डिसकासन खालामगोन आरो रन्जन दैमारि आरो एनडिपिएफनि केसनि सायाव बिथांमोना माबायदि बिफाव लागोन आं बिनि सायाव माखासे नोंथांमोनजों फोरमायगोन आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जेसेबां हायो आं नोंथांमोननो खावलायनो नागिरदों आरो जोङो नुबाय दा बिपिएफनिफ्राय गासै देरहालांनाय एमएलए गासै मोन 11था होनायावहाय गासै 10 जन देरहालांबाय आरो 10 जननि गेजेराव बावखुंग्रि समाजनिफ्राय सासे बर' नङै रुपम रय नङा होमबा बिथाङा देरहालांबाय बाद बाखि गासैबो 9 जना बिथांमोना गासैबो बर' केन्डिडेट गोजा आरो बिनि गेजेराव जोंहा सासे थाबाय बिजेपिनि थामाम दैदेनगिरि जायनाखि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय माने तामुलपुर कनस्टिटुवेन्सिनिफ्राय बियाबनिफ्राय देरहानानै थांनाय बिश्वजित दैमारि सार दा आं मा बुंनो नागिरदों बुंनायनि मेन आरो भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ थांखिया बेनो जोंहा बर'नि सासे बिर जोहोलाव जाय हारिनि खैदां खैफोदखौ बै समाव नुनानै बिथाङा हारिखौ खैदां खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय बर'नि हारिखौ रैखाथि होनो बर'नि रावखौ रैखाथि होनो लोगोसे बर'नि गुबुन हारिया सोबख'नाय गादबनाय गुबुननि आथिं सिंनिफ्राय उदां जानो थाखाय जाय सुबुङा जाय बिर जोहोलावा जे गावनि न'खर सानालासेनो गावनि जिउखौ सानालासेनो दिनै आखायाव हाथियार हमनानै बर' लाइमोनफोरखौ लानानै दिनै हारिनि थाखाय जोंनो मोनसे बड'लेण्ड आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै आखायाव हाथियार हमना थांदोंमोन दिनैसिमबो बे बिर जोहोलावा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ दा बिनिखाय आंनिफ्राय मोनसे हाम्बल आरो रिकुवेस्टआ बेनो थाबाय जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे जोंनि सा 10 एमएलएफोरखौ दा बे सा 10 एमएलएफ्रा एबार रन्जन दैमारि सारनि सायाव नोजोर बोनानै बिथांमोनहा आसाम आयेन आफादावहाय बिथांमोनहा बाथ्रा बुंगोन ना बुङा सा 10 जन दिनै बर' एमएलए थासेयावबो जुदि बिथांमोना दिनै एसेम्ब्लियाव जुदि सोमावगुंनो हायाब्ला जोंनि थाखाय बिराद साननो गोनां जानानै फैगोन आरो बेबो रोखा जुदि रन्जन दैमारि सारखौ जुदि नैबे दानि सोलिफु 5 बोसोरनि गेजेराव जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि बेखौ माने बख'नो हायाब्ला आरो बिथांमोननि माखासे जेनोखि 5 बोसोरनि उनाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय माखासे लामाफ्रा दस्रा जाबावगोन मानोना जोङो बयबो जों बिराद फोथायनाय लादों जे बिसास दङ कि जायखिजाया राहायैब्लाबो दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि खोथा होनाय बायदि बिथाङा रन्जन दैमारि सारखौ बख'गोन बेखौ बयबो दिनै आसा दं आरो गोबां मानसिफोर दिनै रायज्लायसोदों जे बिथाङा होनदोंमोनथ' जेब्लानाखि सरकाराव गैयि समाव बिथाङा होनदों जे मा आं जुदि सरकाराव फैयोब्ला आङो रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै आरो सरकार जाखांनायनि उनावबो बिथाङा माखासे मिथिं दावथिङाव बुंदों जे रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि खामानिखौ मावगोन आरो बिथाङा होनदों आं फोथायनाय दङ आं जायखिजाया राहायैब्लाबो हयथ' दिनै नङाबाबो गाबोन समफोरनि गेजेरावब्लाबो आं रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बख'नो हागोन आंहा बिसास दं होननानै बिथाङा दिनै फोरमान होदों आरो एबा बाथ्राखौ बुंथिना लाखिदों दा नंगौ हाग्रामा महिलारि सारनि बायदि बिथांमोन बै सा 10 बर' एमएलएफोरनि नैबेयाव गोरबोआवबो गाबखांनाय थानांगोन सोरनि थाखाय रन्जन दैमारि सारनि थाखाय रन्जन दैमारिखौ माब्रैबा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै जोङो बेखौबो रायजोनि थाखाय खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा होनांगोन बिथांखौबो जोङो जुदि रायजोनि थाखाय खामानि मावनो जुदि सुजुग सुबिदा होनो हायाबा जों जुदि बेखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननानै जों जुदि रंजा बाजा थाबाय थायोबा बोरै जानो गतिके जायखिजाया राहायै प्रसेसआव थांबाय था नोंगौ माखासे आयेननि बाथ्रा दं हिसाबै दिनै बख'नो होनबा दिनै बख'नो हाया गाबोन बख'नो होनबा गाबोन बख'नो हाया बाहाय माखासे आयेनजों माने बोनथुमनानै दोननाय दङ दा बेहाय नोंगौ माखासे पलिटिकेलि प्रेसारबो नांगौ जायो दा बे हिसाबै जोङो बुंनांगोन कि जोंनि एमएलएफ्रा बुंनांगोन गासैबो बर' एमएलएफ्रा खुगा मोनसेजों बाथ्रा बुंनांगोन जे खुगा मोनसेजों जुदि बाथ्रा बुङाब्ला बेवहाय गोबां मोनसे प्रब्लेम फैनो हागौ मानोना जों नुदों थांनाय गोलाव 5 बोसोरनि गेजेराव इउपिपिनि समाव जों नुदों गोबां बाथ्राखौ जों खोनानो मोनदों जे बिथांमोना सरकारजों थानो नायलाय सरकारनि बिरोधि बाथ्रा बुंनो हाया जादों जायफोरखि मन्त्रि बिबानाव दंमोनब्लाबो बिथांमोनाबो सरकारनि बिरोधि बाथ्रा बुंनो हाया जादों जुदि सरकारनि बिरोधि बाथ्रा बुङोब्ला गाबोननो बेनि मिनिस्टार पदआ बायगोन बे मोनसे बाथ्रायाबो रिउमार जाया नङा जादों दा बे हिसाबै एबारनि जोंनि सा 10 बर' एमएलएफोर देरहाबाय बिजेपिखौ लाफानानै दा बै सा 10 बर' एमएलएफ्रा जोंनाव बिदि जाया जे आं जुदि दिनै रन्जन दैमारिनि बाथ्रा बुङोब्ला
आरो एनडिबि बिथांमोननि जुदि बाथ्रा बुङोब्ला जुदि आंनि मिनिस्टार पदआ बाया जेना बेफोरबायदि गिनानै जोंनि बाथ्राखौ बुङाल'सेनो थाया आं बेखौसो खावलायगोन जे मा जोंनि गेजेराव रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां माखासे एनडिबिफोर दं जाय हाइनियास नन हाइनियास केस जानानै बिथांमोननि केसा दासिमबो जोबाखै स' बिथांमोनहा जोङो साननांगोन जे मानि थाखाय बिथांमोनहा आखायाव हाथियार हमनानै दिनै हारा बुङा थाङामोन आरो बिथांमोना दिनै सोरनि थाखाय जेल जानांदों आरो सोरनि थाखाय दिनै पुलिसजों हमनानै बुख्रुब सुख्रुब खालामजादों आरो सोरनि थाखाय दिनै बिथांमोना सानफ्रामबो मान्थलि बिथांमोना दिनै सोरबा नागालेण्डआवनो सोरबा अरुणाचलावनो सोरबा भुटानावनो सोरबा सिक्किमावनो बिथांमोना मानि थाखाय मास जोबबानो दिनै हियारिं नुजाहैबाय थानांगौ जानानै फैदों जोंनि थाखायनो बर' हारिनि थाखायनो बर'फोरनि थाखाय आलादा मोनसे सेपारेट स्टेट नांगौ होननानै बिथांमोना आखायाव हाथियार हमनानै रन्जन दैमारि सारनि लिड खालामनायाव बयबो थांदोंमोन दा बे हिसाबै बिथांमोना दिनै हारिनि थाखाय खामानि मावनानै दिनै जोबथेसालियाव थांनांबाय दिनै केस होनांबाय दिनै बिथांमोननि केसआव दिनै मान्थलि दिनै बिथांमोना मास मोनफ्रामबो दिनै हियारिंआव थांबाय थानांगौनि खाथिराव मासावनो बिथांमोना दिनै 10-15-20,000 थाखा गारबाय थानांगौ जानानै फैदों दा बिथांमोना सोरबा मालाबा सोरबा एमएलएफोरनि खाथियाव थांनानै आश्रय लानानै सोरबा नङा मोनदों नाथाय सोरबाया दिनै रिन ब्रुं बुरनानैब्लाबो केसखौ फोजोबनानै लानो बाध्य जानानै फैदों दा बेफोरनि सायावबो दानि रुलिं गभर्नमेन्टआ नायनांगोन हाग्रामा सारा बेखौ नायनांगोन आंनिफ्राय माने खावलायनाय जे एनडिबि बिथांमोननि केसखौ थाबैनो फोजोबनानै लानायनि प्रसेसखौ गोख्रैनो लायो आरो जायफोरनाखि एक्स एनडिबि वेलफेयार एबा इउनाइटेड फरामाव एक्स एनडिबि बिथांमोनाबो गावसिनि गासैबो केडार्सफोरनि केसखौ माबोरैबा समाधान खालामनो हायो बिनि माखासे बाथ्राफोरखौ जोंना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों रायलायगोन हम मिनिस्टारजों रायलायहैगोन अमित शाहजों नरेन्द्र मदिजों रायलायहैगोन बबे प्रसेसजों थाङोब्ला बिथांमोनखौ गोरलैयैनो माने जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हानायनि माने लामा दङ बेफोरखौ जेन' नागिरै जेन' खामानिफोरखौ मावलायो आं बेखौ खावलायगोन मानोना दिनैसिमबो रायजो राजाफ्रा गिनाय दं जे रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोगोन ना लाबोआ आरो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा होगोन ना होआ ना बेखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय थानानै माखासे पलिटिकेलि गेम गेलेगोन नामा बे मोनसे बिग कुइसन दं दा दिनै जों नुखाबाय थांनाय 5 बोसोरावथ' इउपिपिएल सरकाराथ' हायाखिसै नङा होमबा गोबां इउपिपिएल साइडनिफ्राय बुंदोंमोन बिथांमोना जे सरकारजों खामानि मावगासिनो दं आरो मावबाय थागोन आरो जाय बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव गनानै फैगोन बिथांमोनानो बुंगोन जे बिथांमोनखौ सोर बख'दों होननाय मोनसे बाथ्राखौ बिथांमोना बै समाव बुङा नङा बुंदों आरो दानि सरकाराबो बे खोथाखौनो बुंदों जे जायखिजाया राहायै बख'नायनि पलिसिखौ लागोन आरो बख'गोन आरो फोथायनाय दं आंनि सायाव आत्मबिश्वास दं होननानै दिनै बिटिसिनि चिफ सारा बुंगासिनो दङ जे आरो खिन्थु दिनै गगोन गाबोन गगोन बेखौ आं बुंनो हाया खिन्थु आं बेखौ बख'नो हागोन मानो हाया बे बाथ्राखौ बुंदों खारन बिटिआर सुक्ति जाबाय शान्ति सुक्तिनि गेजेराव बिथाङा सिगनेचार होबाय सिगनेटरि सासेया दिनै जुदि जोबथेसालियाव थानांगौब्ला बे मा एग्रिमेन्ट खालामनाय एबा मा सुक्ति खालामनाय जाखो बे बिराद साननो गोनांखा दा गतिके बै गासैबो बाथ्राफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनथिजोबखागौ गासैबो मोनथिजोबगौ दा बे हिसाबै जेन' जोङो माबा मोनसेनि थाखाय जेन' जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि दुखु मोनलायनाय थाया जे जोङो माबा मोनसे हारिनि रैखाथिनि खाथिरावहाय गावनि राव हारिमु गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल गासैखौबो जों रैखाथिनि खाथिरावहाय जोंनि दैदेनगिरिफोरनाव ओरैबायदि मोनसे गुनबो थानो नांगोन जे सोरबा सासे दैदेनगिरि फैयोब्ला आं बेनो सिटखौ हगारनानै होनो हानाय बेबायदि जोंनाव थानांगोन आरो बेफोरबायदि गुन गैयाब्लानो जोंनि गेजेरावबो पार्टिखौ लानानै जोंनि गेजेराव गावस्रा जाबाय थागोन गावजों गाव गोरोबनाय गैयै जालांबाय थागोन आरो माब्लाबाबो जोंनि गेजेराव उन्नतिया बेफोरबायदि फैलायनाय नङा खारन जों नुयो मालाबा जों नुयो पलिटिकेलनि बाथ्रा लानानै जोंनि गेजेराव ओनसोलाव माब्लाबा गामिफ्राव गोबां लोङै जायै मेल मिटिं हाबि जाबियाव दाङाबाजि जानाय बुलाय सोलाय जानाय थासारियाबो जोंनि गेजेराव गोदान नङा दा बेनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्टआ आङो बार हाजार बार आं खावलायगोन दानि बिटिसिनि माने गभर्नमेन्टखौ हाग्रामा सारखौ आं खावलायगोन लोगोसे जोंनि देरहानानै थांनाय बिपिएफ आरो बिजेपिनिफ्राय देरहानानै थांनाय बर' एमएलएफोरखौ आं खावलायगोन जे सारमोनहा जेरैब्लाबो नोंथांमोनहा खौसेथि जानानै खुगा मोनसे जानानै रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि
बिथांखौ बख'नायनि खामानिफोरखौ बयबो मावो आरो बयबो एसेम्ब्लिफ्राव बाथ्राफोरखौ बुंलायो दैखांलायो आरो गासैबो एनडिएफबि केडारफोरनि जेनाखि हाइनियास आरो नन हाइनियास बै गासैबो केसफोरखौ थाबैनो फोजोबनानै बिथांमोनखौबो गोजोन संसार जानो हानायनि बै एनडिएफबि केडार बिथांमोनखौबो सुजुग सुबिदाखौ होयो आं बेखिनि खावलायनानै आरो फोथायनानै नोंथांमोना बे 5 बोसोरनि गेजेराव रन्जन दैमारिखौ जायखिजाया राहायै जोबथेसालिनिफ्राय उदांखौ लाबोनो हागोन आरो फ्राय गासैबो एनडिएफबिफोरखौनि केसफोरखौ फोजोबनायनि लामाखौ लाथारगोन एबा हागोन आं बे थांखि मिजिं लानानै आरो इसोरनि सायाव आरो नोंथांमोननि सायाव माने भरसा खालामनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।